दा बे समाव आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि आथिखालनि साफ्रोमबो बिबानगिरिनिसिम आङो कंग्रेचुलेसन बावदों जे बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबलि बोसोरखौ बेवहाय खुंनो खाबु मोनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानाय बाथ्रा जे उदालगुरि जिल्ला एबसुआ 50 बोसोर बर' माहारिनि थाखाय सार्भिस होबोबाय, खामानि मावबोबाय आरो दिनै गल्डेन जुबलि खुंबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव एबसुजों नांफानानै जायफ्रा मुंख्लं जाबाय उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो मुंख्लंफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे गोलाव सम सोमावसारनायाव दैदेनगिरि महरै बाहागो लाबोनाय बारग' एमएलए जोंनि बयनिबो फुजिनां सिबिनां बिथां हरेन्द्र बसुमतारिया बेवहाय दङ। बिथांमोना जागायजेननायनिफ्रायनो बर'लेण्डनि सोमावसारनायखौ गोख्रोङै हाबा मावबोनानै मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनायजों लोगोसे जोंनि मोनथायखौ मोनफुंनायाव बिथांमोना बेसेबांबा गोब्राब खामानि मावनानै दिनै जाफुंसार जाहोनो हाबाय। बिनि थाखाय बिथांनिसिम आं साबायखर बावबाय आरो बिथांनि जिउआ अराय गोजोन जाथों, मोजां देहा लानानै थांना थानो हाथों। बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा सिबिनां रायजोफोर, बोथोरा जोबोद गुसुथार। आं बारा गोलाव बुंनो सानाखै। थांनाय गोबां बोसोर आङो गोलाव बाथ्राफोर बुंबोबाय, हारि दानायनि बाथ्राफोरखौ लानानै, माखासे जेंनाफोरखौ लानानै आरो दिनै बेवहाय जोंनि आथिखालनि एबसुनि आफादगिरि बिपिन बर' बिथाङा माहारिनि थांनाय थैनाय आथिखाल आरो इयुनखौ लानानै जोबोद गेबेङै बिथांनि मिशन आरो भिजन आरो एबसुनि मावनांगौ हाबाफारिनि सायाव गोबां बाथ्राखौ बुंलांबाय आरो जों बयबो खोनानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। दा मानगोनां रायजोफोर, बर' हारिनि सिनस्रि होनना बुंब्ला बेयो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव अराय सम थांनानै थानांगोन। बे आफादा अराय सम गोख्रोङै हाबा मावनांगोन। दिनै बेवहाय नन्देस्वर दैमारि बिथांनि मोनसे लिरबिदां आङो फरायदों एसे गुसुङै, जे बिथांनि जि लिरबिदाङाव माने एबसुखौ सोंखारिनाय बाथ्राफोरखौ बिथाङा लिरदों। जे थांनाय समाव बिथाङा बुंदों सोरबा एमएलएनि खाथियाव थांबा एबसुखौ सोंखारियो, एमसिएलएनि खाथियाव थांबा एबसुखौ सोंखारियो, सोरबा दल संगठननि नेताफोरनि खाथियाव थांबा एबसुखौ सोंखारियो, सोरबा इन्टेलेक्टनि खाथियाव थांबा एबसुखौ सोंखारियो। नाथाय रावबो मोजाङै बुंनो हाया जे बिथाङा मानो एबसुखौ गाज्रि मोनो, मानो सोंखारियो। रावबो मोजाङै बुंनो हाया। एसे आगोलाव एबसुनि आफादगिरिया बुंदों बर' हारिनि गासैबो बिथिं ओरैबायदि मोनसेबो बिथिं गैया जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होआबानो जाया। जेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होनो गोनां जायो। जौ जुवानिफ्राय लानानै, हा हुनि नांलाय खमलायनिफ्राय लानानै, लेखा मोननाय धोरोमनि दाङाबाजि, जेसेबां हारियाव जेंना दङ गासैबो जेंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होबोदों थांनाय 50 बोसोराव। आरो बे 50 बोसोराव बे गासैबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै मावबोदोंखायसो दिनै बर' हारिया नैबे थासारियाव फैनो हादों। नङाबा जोंनि मेगन सिगाङावनो माखासे हारिफोर दङ, मोजां राव रायो, मोजां ड्रेस गानो, बिथांमोनाबो दिनै नाथाय बिथांमोननि जि केरेक्टारिस्टिक्स, हारि हिसाबै थांना थानायनि जि गुनफोर, बिथांमोना लासै लासैनो खोमानानै लाबोनो गोनां जादों। नाथाय बर' हारिया दिनै गावनि गुनखौ लानानै थांना थानो हादों। बिनि गुबै मोनसे जि बिग्रायखांनाय जांख्रिखांनाय बेखौ लाबोग्रा आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। माहारियाव गोबां आफादफोर दङ। बे आफादफोराव गावनि खामानिखौ मावो, नाथाय बिथांमोना 10% मावोबा दुलाराय बर' फरायसा आफादा 80% मावो। आरो आंनि जिउनि आधानिफ्राय बांसिन, जिखिनि आंनि जिउआव गावनि बैसोआ जाबाय बिनि आधानिफ्राय बांसिन बैसोजों आं एबसुआव थानानै आङो गासैखौबो नुजोबबाय, मिथिबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैनो मख'नोल' एबसु होननाय मोनसे मुं नङा, बियो हारि दानायनि मोनसे बेसेबां गिदिर फसंथान। बे लैथोमायाव जाय दोबैगोन बिसोर मिथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मा। दा दुखुनांथाव दिनै एबसुआव खामानि मावलांग्रा मानसि साफा सानैफ्रा एबसुखौ सुथुर बायदि लायो, नाथाय एबसुखौ रावबो जेबो खालामनो हाया।
Thank you.